लोगोफोरनो आंहा दिनै फोथार बारियाव माइ खानो फैदों। उपाय गैया, माब्लाबा समाव दखानाव थानांगौ जायो, माब्लाबा समाव फोथारावबो फैनो गोनां जायो, माइ हानो गोनां जायो, दांग्रि खानो गोनां जायो। हारसिं मानसि ओरैबो जाया ओरैबो जाया। ओमफ्राय आंजों लोगोसे फैफादों जोंहानि फिसाजो मनिसा, बेनिफ्राय बबिता रामसियारि, आंखौ आदा जायो। फोथार बारियाव फैदों आरोना इसोरो आंनि माइ सरनायखौ नायनो फैदों। एसे बेयावनो इसोरखौ आङो मबाइलावनो होबाय आरोना लोगोफोर। एसे बिराद गोबाव जाबायमोन माइ खायिया, बोसोराव खनसे बा खननैल' खायो आङो। बेयावनो फोजोबो खानानै। बे फोथाराव फैबाय थानोबो सम गैयाथ', बेनि थाखायनो खनसेनो जै फैबाथाय माने फुरा खाखायो आरोना खोमसिजासे। बेनिफ्राय खाखांबाथाय न'आव थांलायसिगोन, न'आव थांनानै दुगै लोबै दखानाव थांलायसिगोनलाय। बेनिफ्राय आरो हर जाबा फैलायबाय। बेनिफ्राय हर जाबा फैनानै आरो अखानायबाथाय फुङाव दुगै लोबै दखानाव थांलायसिगोनलाय। दखानाव थांनानै बेनिफ्राय हराव फैसिगोन। बेनिफ्राय हराव फैनानै उन्दुबाय, उन्दुनानै दुगै लोबै दखान थांलायसिगोन। ओमफ्राय बेलासि जाबाथाय ओंखाम सोंखाम जाखांबाथाय फोथाराव फैलायसिगोन आरोना। मालाय बायदि सानसे सानसे थाया फोथाराव, समबो गैया नालाय ना, दखानखौबो नायनो गोनां जायो। बिनि थाखायनो ओरै एसे नायनो गोनां जायो आरोना लोगोफोर। भिडिअबो बानायनो दिनै सम मोनदिया, बिनि थाखायनो एसे माइ सरनायावनो भिडिअ मोनसे लानो होननानै फैबाय आरोना। एसे नैबेबायदि खायो आरोना लोगोफोर। जोंना थेंगलजों खायो माइखौ। बेबायदि थेंगल जिरना लाखायो आरोना लोगोफोर। बेबायदि दांग्रि खायो। नै बेबायदि थेंगलजों खायो आरोना।